Likey. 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 बे आंनि गोसो मानो बोदोर जायो नोंनि अननाय मोननो बे आंनि गोसो मानो फाग्लि जायो नोंनो अननाय होनो सुखुआ सुखुआ नोंनि अनगा Likey. बड'लेण्डनि बर' सेंग्राया नों बेसेदि समायदों गाननायजों नों फैबाय बे दिल्लीयाव नोंखौ नुबाय आं हेन्डसामनिख्रुइबो हेन्डसामसिन थांफागोन आंबो नोंजोंनो जोंनि बड'लेण्डआव दिल्ली टु बड'लेण्ड Likey. नोंनि सावगारिखौ आं बिखायाव बजबनानै नेनानै दङ नोंनि गोदै रावा Likey. चिटागुरिनि सेंग्राफोरखौबो जोंलायलाया जोंहालाय गुफुरै जौस्रां गेस्रां हालदांफारायावसो संखाजोब्बाय हालदांफारायावसो Likey.